जादो दे cheers happy new year गैनि गासै साबसक्राइबारफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरनाय थाबाय माने हेपि निउ इयार खौनो बुंजासिगोन माने एडभान्स जागोन मानोना दायो माबानिफ्रायनो 12टानिफ्रायनो हेपि निउ इयार जागोन आरोना जोंनिया माने 2022 नि लास्ट डिसेम्बर आगैजों स्पेन्ड खालामनाय जाबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल एम बी गावरेमा ब्लॉग गाइस सो गाइस नै आं दा बिराद गोबावनि उनाव दिनैसो स्कुटि सालायदों दे आङो नै ओमफ्राय दा आङो जनायाव थांगासिनो मानो होनबा जनायावहाय आदा गोरबोखुंगुर आरो आब' जुरि इसोरो फैनानै दंफैनो आरोना पासिघाटआव थांदोंमोननो ओमफ्राय जोंहा न'आव लिंहरदोंमोन आरोना आङो होमबाबो एसे दिनैनो रिटार्न थांफिनो नै इसोर न'आवहाय बेनि थाखायनो एसे प्रब्लेम जाबाय अब्ला दा गोबावबो जाबाय नालाय बेलासि जाबाय न'सिम जोंनाबो न'आ एसे गोजान जायो नालाय थांलाय फैलायबा खस्थ' जागोन होननानै ओंखायनो आङो दा स्टेसनाव थांनो नागिरदों आरोना आदामोनखौ लोगो हमनो स' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो थुदो बिदिब्ला आं थांबाय थानोसै फाइनालि गाइस नै स्टेसन मोनफैबाय आङो दा अबे दं मानसिफोरखौ नागिरनो थांसै दा मानो थुदोब्ला नायलांबाय थादो जनायनि स्टेसना जनाय टाउन आदाना मबाइल टेम्पार होदों मोनबायबा नागिरनानै लोगो मोनदों आंनि नामखौ गोसोआव दं माने नोङो आंनि नामखौ गोसोआव दं माने आब'आ आसान बायदों इनि आंबो बायदों ini आदाया बायना होयोनो जोंनो निउ इयारनि गिफ्ट दाम खोनाना गिबाय जोंनो होलानो 300 ओइ थ' 800 सोरनो लांखांदों तुम्हारे लिए oh नों guys नै जोङो दा रेस्टुरेन्टाव थांगासिनो आरो आदाजों जनायाव निउ आं हाबफेराखैमोन दिनैसो फैफेरदों आरो नै जोंना आलासिफ्रा मा जानो नागिरदों दा खोन्थादो आरबान केफे आरोना बेयो जनायाव गोदानसो खुलिनाय आंबो गोबाव जाबायमोन ना फैया ओमफ्राय दिनैसो फैदों बेयावनो ओमफ्राय दिनै हाबबाय आरोना नै सिङाव डेक'रेसनफ्रा जि साफाखा ओमफ्राय नै आब'जों आदाजों पुरा मेनुवेल नायगासिनो आरो मा मा जानो नागिरदों बिसोरो ओमफ्राय बिराद सं माने मेथाइ दामबाय थायो नालाय सब मेथाइखौनो होजायाना बेयावहाय कपिराइट नाङो बेनि थाखायनो आं भइस ओभारसो खालामबाय आरोना रायज्लायनाय दंमोनबाबो जनायाव फैदों आगैमोननि जायगायाव बेनिफ्राय आगैखौ लोगो मोनबाय खोनानांबाय मिनिनायल' खालामा जों दा मोनसे मा केफे मोनलै आरबान केफेआव बेयाव फैदों मम' जानोसै चावमिन जानोसै माबा माबि जानोसै बेनिफ्राय थांसै मानोना जोंनिया ट्रेना जोङो 8 बाजियावसो ना नेबाय थानांदों ओमफ्राय आगै फैनायखाय एसे माबा जाबाय आरो टाइम पास जाबाय आरो न'आव थांनो लिंनायावबो थाङासै माने ना इसोर आं थालांनो खोन्थादोंमोन आरो दिनै मा दोंसैमोन ना खस्थ' जागोन ना इनिफ्राय थाङासै र' लास्ट डिसेम्बरनि पार्टि जानो हागौमोन थ' गाबा थांगौ थानायानो गोरबा खोन्थायाखैथ' नों फैगोन मागोनखौबो आंबो खोन्थायाखै गोरबा नों एसे बुंदों ना आंबो फुङाव साहफोराव खोन्थानानै बयबो ओंखायनो थाबथ' सोंहरबाय दंखायोमोन आं नोंखौ खैथायाव फैगोन होननानै खोन्थाहराखै मा मोनबा खोन्थागोन होननानै हेपि निउ इयार होनहरदो आब' आंनि आगैनि गासै साबसक्राइबारफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरनाय थाबाय माने हेपि निउ इयार खौनो बुंजासिगोन माने एडभान्स जागोन मानोना दायो माबानिफ्रायनो 12टानिफ्रायनो हेपि निउ इयार जागोन आरोना जोंनिया माने 2022 नि लास्ट डिसेम्बर आगैजों स्पेन्ड खालामनाय जाबाय आरोना जनायाव ओमफ्राय निउ इयाराबो ट्रेनाव जासिगोन नामा जोंना केक मोनसे लाना बादों बिसोरो ओरै खारांसिसो गोबां केक लानोसैथ' निउ इयारनि ओइ आं मोनगौमोन टाउनावहाय फैगोनाव दा लाना थांदो
होखावना मानसिफ्रा उन्दुजोबगोन ना दिसाव खालामनानै दे दुरला गेले ओइ रिल्स लाग्रा मालाय पइन्ट दं मालाय ओइनि भिडिअस लागासिनो दे Dede, जानोसै बिनि 90 थाखा ओरैबायदि आरोना सुप बुगैबावसै ओमफ्राय थगायजाबायना आदा जादो दे दे cheers happy new year अ बाय 22 होनदो itu gabai karamba gabai sanjina begitu दे गप फ्राई मम' होनदों नामा इयो आदानि 100K जानायनि पार्टि आरो बेयो दिनै ना आंनो होगोन होनखादोंमोन नामा होआखैमोन ओमफ्राय दिनै जोंनि जायगायाव मोनफैनायनि होनांबाय आरो बारग'थारासै बिस्रा आब'आ फ्राइड राइस जादोंनो सब फार्स्ट दिनै आंबो बेयाव फार्स्टखा गोदाननि नोंसिनाबो party dari 100K apa dari 100K थांगोन आं नोंसिनिखै memang bisa एबार थांसै नै जाखांबाय नालाय bye bye Junai थांगासिगोन ना नोंसोरबो आंबो थांखानोसै एबार लास्ट डिसेम्बरनि लास्ट बाय बाय हेपि निउ इयार हेपि निउ इयार दा हरनिफ्रायनो खादा दा हरफैनखा ओंखारनिफ्रायनो ट्रेनाव माने लांबाय थासिगोन बिसोरो ओमफ्राय जोंहा दा थांबाय थानोसै खोमा दे होमबा बाय बाय होनहरदो thank you so much आंसो थेंक इउ नांगौ आंखौसो जाहोदों nggak warna mau दे होमबालाय आंबो थाङो र' मालाबा नोंसिनाव most welcome दे थांबाय थानोसै होमबा